गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि आरोबाव मोनसे भिडिअ नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन। भिडिअआनो जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफाद, जाय आफादखौ जोङो हारिनि सिनस्रि होननानै माने उन्दैनिफ्रायनो जों मिन्थिबोदों। माने जोंबो बाहागो लानानै माने एबसुनि आन्दलनानो जा बा माबा मोनसे हाबाफारियानो जा जोंबो बाहागो लाबोदों। नाथाय फैयै फैयै दिनै एबसु बायदि मोनसे गोथार आफादा मानसिफोरनि खुगा खुगा सावरायजानाय जाबोगासिनो दं। थारैनो बियो मानि थाखाय जादों मोनसे साननो गोनां बाथ्रा। आसा खालामो बिनि सायाव गासैबो बर' रायजो राजाफ्रा नायबिजिरगोन आरो थार लामाजों थारैनो जुदि एबसुआ गोरोन्थि मावमारदोंब्ला थार लामाजों फैफिनगोन एबा थार लामाखौ लानानै बर' हारिखौ दैदेनफिनगोन बेखौ आङो मिजिं थिनानैनो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन जे थारैनो एबसुआ मा गोरोन्थि मावमारदों आरो बेबायदि मावलाङोब्ला मा जागोन बिनि मोनसे भिडिअ ओंखारदों। आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन। बावैसो सान सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा 6 दाननि गेजेराव बिटिआर गोरोबथानि दफाफ्रा मावफुंजायाब्ला सोमावसारनायनि बाथ्रा बुंदों। बे बेलायाव नोंथाङा मा फोरमायगोन? बेथ' मिनिथाव। दिनै बिथांमोना नुयोबा नायोबा लाजिनो हागौ जे खान्दाया आंखौ मिनिदों। आं सासे सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट आरो बेबो जाथिनि सिनस्रि। गावसोर खुगाजों जाथिनि सिनस्रि होननानै बुंनानै लाबा मा जानो? गाव हारसिङै सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट होननानै गोसोखौ दुगाखांबाय थाबा बोरै जानो? गावनि मावनाय गावनि एक्टिंखौबो सिन्था खालामनांगोन ना, गावनि एक्टिभिटिसा माबायदि। थांनाय बाराव मा लाजि फोनांखो बर' हारिखौ? दिनै जाथिनि सिनस्रि मोनब्ला मोनसे इसेबां लेथ्रा पलिटिकेल हान्जानि जानानै दिनै बिथाङा बोरै भट बिनो हाखो? बे पसिबल नामा? बेखौ नोंथांमोना सिन्था खालामनानै नोंथांमोना मा गावसोरखौ साफा साफा इउटुबार बा साफा साफा खौरां बिजोंनि मानसि होननानै सानो नामा? जाथिनि थैनाय थांनाया नोंथांमोननि सायाव दंना गैया? नोंथांमोनानो सिन्था खालामनानै दिनै बिथाङा गावनि खुगाजों बुंनानै लाबालाय जों बोरै गनायगोन? आं सासे साधारन पाब्लिक नङा, आं दावा होनाय। जाथिनि थैनाय थांनायनि बेलायाव जों सिन्था खालामनानै गोग्गो गोसो लानानै गावनि देहानि बोलोखौ लानानै जों दावहा होनाय। आरो बेबो खर'नि दावहा नङा, जोंनि दावहाया फिजिकेलि मेन्टेलि जों दावहा होनाय मानसि। जों बोरै गोरलैयै बेखौ गनायो? जों बोरै गनायगोन? नोंथांमोना सिन्था खालामनानै जे जाथिनि सिनस्रिया बोरै एसेबां लेथ्रा जिनिसाव हाबसननानै दिनै इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि सार्थआव दिनै बिबारनो बा बिजेपिनो भट होनांगौ होननानै बोरै बिनो हाखो? बोरै बिनो हायो? नोंथांमोना सिन्था खालामलाय। बे बोरै गनायथावना? बेसे लाजिनांथाव बाथ्रा बे। दिनै एकर्डनि बेलायावहाय दिनै बिथांमोनहा इमप्लिमेन्टेसन खालामनो हाया। राजनितिकानो जुदि सुप्रिम पावारब्ला, सुप्रिम पावारा जुदि राजनितिकनि बेलायावनो जुदि जों मोननो हायोब्ला दिनै होनब्लालाय एकर्डखौ जोङो मानो बै समाव राजनितिक भाबै खालामाखैमोन नामा? ना बै सरकार सालायग्राफ्रा पलिटिकेल पार्टि नङा नामा? बिथांमोनजोंथ' सावरायनानै गासैबो जिनिसखौ जोङो रायलायलायनायनि गेजेरजों गिभ एन्ड टेक होननाय जिनिसखौ जों खालामदोंना। दिनै आरो मा गोदानै बेफोरबायदि जों दिनै राजनितिकआव फैनानै इमप्लिमेन्टेसन खालामनायनि सार्थआव दिनै नरेन्द्र मदिखौ सेन्ट्रेलाव दिनै पिएम मा होनो बेखौ प्राइम मिनिस्टार खालामनांगौ मा राव जाखो? बेथ' नङा। पलिटिकेल आलादा बुस्थु, बे थांबायानो थागोन। खिन्थु जों जातिनि सिनस्रि हिसाबै सासे आफादगिरि जानानै सेन्ट्रेल कमिटिनि प्रेसिडेन्ट जालायनानै जातिखौ माबायदि दैदेननांगौ दैदेननाङा जों बेखौसो सिन्था खालामनांगोन। दिनै गामि एरियायाव दिनै बबे गामियावहाय बबे क्लासा जादों जायाखै जों बेखौसो सिन्था खालामनांगोन। बबे स्कुलाव बोरमाया हाबनानै खिदों, बबे स्कुलाव बोरमाया उन्दुबाय थायो, बबे स्कुलाव दिनै मोजां क्लास जायाखै, टिचारफोरनि बेलायाव बिथांमोना नोजोर होनांगौ। राजनितिकआव थांनानैथ' बिथांमोना भट बिनो हायाना, हागोन जानो? दिनै जोंथ' नुदों गामि गामि आनसलिक लेभेलनिफ्राय इउनिट लेभेलनिफ्राय दावखो दावखो भट बिदों। आरो माथोखाय बिथांमोननि आखाइजोंनो फैसा डिलिंस खालामनायखौ जों नुनो मोन्दों, खोनानो मोन्दों। दिनै अरुणदय फर्मखौलाय नंखाय अरुणदय फर्मनि बे 2 नाम्बार फर्मखौ दिनै बिथांमोननिफ्रायनो दिनै आवट जादों होननानै जों मिथिनो मोन्दों। बे दुखुनांथावना। जों बिदियावनो गावनि लोरबांथिखौ लाबोबाय थादों। जों मानो इसेबां दावहा होबोनाय हारिया जोंनि माने इसेबां लोरबांथियाव थानांगौ? एबसुआ दावहा नाङाखै नामा? एबसुनि दावहायाथ' 86निफ्राय 86आव माबायदि इसेबां गोगोमै जाबोआमोन। दिनै जोंनि नेसनेल हाइवेनि साहानि जेसेबांनाखि स्टुडेन्टफोर दङ टाउनफोर बायदियाव फरायहैनो बेसेबां क्रिटिकेल जादोंमोन। दिनै हायाबाबो दिनै बेसेबां खस्थ'नि गेजेरजों सोरखौबा गुवाहाटिफोर हरनो गोनां जादों, सोरखौबा शिलं हरनो गोनां जादों। दिनै बेसेबां जोंनि बर' हारिया बे गन्डगलजों बेसेबां डेमेज जादों
जों बेखौबो साननांगोन जों दिनै बोरै जौगाखांगोन जों बेखौसो सिन्था खालामनांगोन दिनै पलिटिकेलि भाबैथ' जों बेफोरबायदि जों दावहा होनो हायाना मोनसे जाथिनि सिनस्रिया दा बेखिनियानो आं बांद्राय बुंनाङा दुखु मोननो नाङा आं मोजांखौ बुंदों गोरोन्थिया दं नोंथांमोननियाव बिनिखायनो आं बुंदों आंखौ जुदि गोरोन्थि मोनदोंब्ला बे नोंथांमोननि खोथा नोंथांमोना मा डिसिसन लायो थेंक इउ